Good morning लोगोफोर आं दा मर्निं सिखारनानैहाय चार्चआव थाङोहाय देलायगासिनो दं आरोना रेडि जागासिनो दं 7:30 बारबायमोन आरोना फुंनि ओमफ्राय थिदो नोंसोरबो थांफादो आंजों लोगोसे हाबहैफानोसै आंजोंहाय नोंसोरबो जयैनो लोगोफोर भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो थाबनो फुङावहाय सिखारलाना उन्दुबागौ मोनलायलायो आरोना उन्दुनोनो थोआ फुङाव सिखारनांगौ जायोना एसे थाबैनो माने उन्दुबागौ मोनलायलायो आंनाबो थाङो आं सिखारनानै फुङावनो देलायखांनानैहाय ओंखारबाय आरोना जों बायहेरायावहाय ओमफ्राय आं ओंखाम उखैयो नालाय फुङावहाय सिखारला ओंखायनो आपेल फिथाइ जाबाय थादोंमोन आं बिदिनो लामा जालांबाय आरो रुमाव जानो हास्लाबाखिसै नालाय गेजाबो सिखारनो जायोना ओंखायनो लामा जानानै थांबाय आं जों थांगासिनो दङ आरोना लामायावहाय गुसु बार जा मोजां ना फुङावहाय लामायाव थाबायनोहाय ओंखारनो गुसु बार मोनोना फुङावहायथ' बेरे फुंजानि लोगोफोर जोङो सहैबाय आरोना गिर्जा हाबग्रा जायगायावहाय ओमफ्राय दसे लामायाव थादोंमोन ओमफ्राय बेयाव जा मोजां पिंक कालारनि बिबार बारनानै थादों मा दंफां बिबार ना मा जाखो जा मोजां नुदों ओमफ्राय केमेरायावसो मोजांखौ नुवाखिसै बारा जि मोजां मोनलायलायदों येल्ल'जों पिंकजोंहाय सिङावहाय हाबहैबाय आरो जोङो जिरायहैबाय गोजायाबो जायाखै आरोना ओरैनो मानसि बारा फैथ'वाखैमोन जों एसेल' दंजेनोमोन ओंखायनो जों जिरायना थाबाय दसे Matthew chapter number 4 because in 4 마비하이 세상에 이스라엘 안전 나자는 그 미국나이 이상 디스크리스터들의 모든 전함에 바로부스로 중기지고 제루살렘 오피림은 바로부스니 파이트 데포 예 미니스트리 앞에서 30% 보이시세 미니지브 저거 미국 미치야 유마 칼람들은 근데 제가 좀더 닥티지만 외국 오피바이 आरो मानसिफोरखौ बेप्टिज्म फैबाय अब्ला क्रिस्ट'आबो ओंखारबोनानै गावनो बेयो बेप्टिज्म लानो थाखाय ओंखारबोबाय right after उनाव मा जादों जों then नांगौ जों मिथिगौ rest of the story because जों मिथिनांगौब्ला एसे जों थांफिनांगोन मथाइनि 19:13 then coming Jesus from the Galilee to Jordan Galileeनिफ्राय जर्डानाव फैनानै
Johnจึงแบบที่สำคัญแต่เดียวเอาคุณจะละไปมีดอกเดียวละไปอันนี้คุณไปฉัน